Hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायफिननाय जाहैबाय. So लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होनो हागोन. So लोगोफोर, दिनैनि टपिकआ मानि सायाव रायज्लायगोन जोङो how to study for exams. जोङो मोनसे टपिक मेन टपिकआनो जाहैबाय एग्जामनि थाखाय जों माबोरै प्रिपेयार खालामनांगौ बा माबोरै प्रिपारेसन खालामनांगौ. स' बेनिनो जों मोनसे पार्ट लाबाय आङो दिनै जों सावरायगोन बेनिनो मोनसे पार्ट लादों. स' जोङो बुजि मोननाय. स' जोंनि एग्जामाव जों माबोरै प्रिपारेसन खालामनांगौ बेनि मोनसे पार्ट हिसाबै जोंहा दंफायो बुजि मोननाय. आरो बे बुजि मोननाया ओरैबायदि बुजि मोननाय, स्टाडि खालामनाया ओरैनो नङा, स्टाडि खालामनाया ओरैनो जाया. स' स्टाडि खालामनायनि जि बुजि मोननायनि पार्सेन्टेज, बे बुजि मोननायाबो मोनसे पार्सेन्टेज थायोथ'. सोरबाया फुल 100आव 100 बुजि मोनो, सोरबाया 100आव 10% बुजि मोनो, सोरबाया 50% बुजि मोनो, सोरबाया एसेबो बुजि मोना, सोरबाया एसे बारा बुजि मोनो. स' बेफोरबायदिनो बुजि मोननायाबो गोबां रोखोमनि थायो. जेब्ला जों मा मोनसे लेसन, मा मोनसे इउनिट, मा मोनसे चेप्टारखौ जोङो स्टाडि खालामनो लायो, जोंनि मेन मट' एबा जोंनि मेन थांखिया मा? जोंनि मेन थांखियानो जाहैबाय बुजि मोननाय. स' स्टुडेन्टस लोगो नोंथांमोन, बे मस्ट इम्परटेन्ट फर माय डियार फ्रेन्ड्स. जायफोरा स्टाडि खालामगासिनो दं बा फरायसा स्टुडेन्टस बा फरायगासिनो दं बा आंनि लोगो नोंथांमोन. स' जों सावरायगोन दिनै बुजि मोननाय. स' माबा मोनसे बा मोनफ्रोमबो जों लेसननि बिथिङाव बुजि मोननाया आलादा आलादा जानो हागौ. माने जोंनि जि चेप्टारा मोनसे बुकआव चेप्टारा 10ता दंब्ला चेप्टार 10ताखौबो नों समानै बुजि मोननाय नङा. बै चेप्टाराव एसे बोरैबा बुजि मोनगोन आरो बै चेप्टाराव बांसिन बुजि मोननो हागौ. बै चेप्टारखौ खमथार, बै चेप्टारखौ एसेबो बुजियाबो जानो हागौ, बा बै चेप्टारखौ एसे 70%सो बुजिनो हागौ. स' बेफोरबायदिनो गुबुन गुबुन चेप्टारनि बेलायाव गुबुन गुबुन जानो हागौ. आरो जोंनि जि बड' एमआइएलनि बुजि मोननाया आलादा आरो मेथ्सनि बुजि मोननाया आलादा. मेथ्सनिया बेलेग आरो बड' एमआइएलनिया बेलेग. बेयो सेम जानाय नङा दे लोगोफोर. जोङो सासे मानसिया मोनसे लेसनखौ बुजि मोननो बेसे टाइम नांगौ? जों मा मोनसे चेप्टार बा मोनसे लेसनखौ बुजि मोननो बेसे टाइम नांगौ लोगोफोर? बुंनो हागोन ना? बेसे टाइम नांगौ? स' जों मानसि लानानै मानसि जायो, जुदा जुदा, आलादा आलादा, डिफारेन्ट टाइप्स जानो हागौ. माने सोरबाया गोबां बुजि मोननो हागौ, सोरबाया थाबनो बुजि मोननो हागौ, आरो सोरबाया टाइमजों खोथा जायो. सोरबाया खनसे फरायनायावबो बुजि मोननोबो हागौ. माने बेयो मानसि लाना मानसि जायो, गोसो होनायनि सायावसो सोनारो. स' जों दिनै सावरायनायनि जि मेन मट'आनो जाहैबाय बुजि मोननायनि पार्सेन्टेज. जों बेसे पार्सेन्ट बुजि मोनो? बा बुजि मोननायाबो पार्सेन्टेज थायो नामा? येस, बुजि मोननायाबो मोनसे पार्सेन्टेज थायो, बा बुजि मोननायाबो मोनसे रोखोमनि एग्जाम सिस्टेम. स' जोङो बिजाब लायै बिजाब जोंनि बुजि मोननाया आलादा आलादा जानो हागौ. आरो जोङो मोनसे एमआइएलनि बुजि मोननायजों साइन्सनि बुजि मोननायजों बेलेग बेलेग जागोन आरो टाइमाबो बेलेग बेलेग जागोन. नों एमआइएलखौ थाब बुजि मोननो हागौ, नाथाय साइन्सखौ थाब बुजि मोनाबो जानो हागौ. आरो टाइमा गोबाव टाइम लानो हागौ. नोङो एमआइएलखौ थाब टाइमावनो, खम समनि गेजेरावनो जों बुजि मोननो हागौ, नाथाय साइन्सनि जि बिगियाननि आयदाफोर बेफोरखौ जोङो गोबावजोंसो बुजि मोननोबो हागौ. स' जों फारसेथिं बेलेग बेलेग चेप्टार, बेलेग बेलेग बुक, बेलेग बेलेग नलेज, बेफोरनि सायाव बुजि मोननाया मानसि लाना मानसिसो जायो. स' जोंनि गोसो होनायनि सायाव सोनारो आरो जोंनि नाजानायनि सायावसो सोनारो लोगोफोर. जोङो मेथ्सनि बेलायावनो स्टेटिस्टिक्स थाफादेरो आरो ट्रिगोनोमेट्रि थाफादेरो. जोङो मेथ्सखौ
बेखौल' बुजि मोनबाबो स्टेटिस्टिक्सखौ बुजि मोनब्लाबो ट्रिगोनोमेट्रिकखौ बुजि मोनाबो जानो हागौ आरो ट्रिगोनोमेट्रिकखौ बुजि मोनब्लाबो स्टेटिस्टिक्सखौ बुजि मोनाबो जानो हागौ स' बे मेथ्सनि सिङावनो थानाय मोनफा मोनफा पार्ट स' जोङो माबायदि साननो हागौ जोंनि जि सुबुंनि मानसिनि जि आसि बिजौआव मानसिफोरा दि बुङोना है आसुगुर गावगासिनोल' बि चेप्टारा आंनि थाखाय नंगौ नाथाय गोसो होनानै नाजायाब्ला बेबो आसुगुर गावगासेल' नङा बेसेबा हाजार बार नाजाब्लाबो हानाय नङा आच्छा जों दायो सावरायगोन नोंथाङा जाय नायगासिनो दङ नोंथाङाबो माबाफोर बुजि मोननायनि जेंनायाव गोग्लैदों नामा आरो नोंथाङा नोंथांनि बुजि मोननायनि पार्सेन्टेजखौ बोरै दिहुननो जों बेनि सायावनो सावरायनोसै दा स' बिदिब्ला जोङो समखौ नस्थ' खालामालासिनो सावरायनोसै गुबै थांखियाव बा गुबै मट'आव बा जोंनि दिनैनि बे टपिकनि सायाव फार्स्टआवनो जोङो बा नोङो गुबुनजों बा नोंनि लोगोजों जोंनि बुजि मोननायनि पार्सेन्टेजखौ जों रुजुना नायनांगोन मानो होननानै बुङोब्ला बै नोंनि लोगोआ बांसिन बुजि मोनदों ना आं बांसिन बुजि मोनदों मोनसे चेप्टारखौनो आं बुजि मोनथ्राखै बे बुजि मोनदों नामा आं बुजि मोनसिननानै बे बुजि मोनसिनाखै नामा आं बांसिन रोंसिनदों नामा आं बांसिन बुजिसिनदों नामा बि बांसिन बुजिसिनाखै नामा बेफोरबायदि जों डिफारेन्स लानांगोन आरो जोंखौ मा मोनसे चेप्टार जेनेबा मा मोनसे चेप्टारनि सायाव जोङो टिचारफोरा जोंखौ बुजायगासिनो दङ जोङो बेसे थाबै बुजिदों बे जि सिखायनाय बे जि फोरोंबाय थानाय बे जि टिचिं खालामबाय थानाय बिनि जि टिच खालामबाय थानाय बेखौ जों बेसेबां थाब बुजिदों बेखौ जों नोजोर होनो नांगोन आरो बिनि उनाव जों गोबां नोजोर होनो लागा बाथ्रा दंबावो खायफा स्टुडेन्टसफोरनि गेजेराव खायफाया थाब बुजि मोनो आरो खायफाया थाब बुजि मोनाबो जानो हागौ आरो बेखौ जों माबोरै मिथिनो बा नोंथाङा माबोरै मिथिनो बे सासे फरायसाया जेब्ला फोरोंगिरिया बुजायनाय लेसनखौ बुजि मोना बा बुजि मोनो देन बे माबोरै बुजि मोनदों बा बे माबोरै बुजि मोनाखै बेखौ जों माबोरै मिथिनो अब्ला जों टिचार्सफोरा बुंनाय लेखा थामहिनबा बुक जोङो जेब्ला बुजि मोनो जों बांसिनानो बुजिबाय होननानै बुङा जोंनि जि क्लास रुम बे क्लास रुमाव जों माब्लाबाबो बुजिबाय होननानै बुङा जों मा खालामो स्टुडेन्टसफोरा खर' थिल'सो मावो ओरैहाय बुजिबायना बेफोरबायदि बुङो नंगौना स' बे मोनसे फावजों फोरमायनाय सिस्टेम स' बेयो बुजिबाय होननाय जादों स' फारसेथिं जोङो माबा मोनसे चेप्टारखौ बुजायबाय थानायाव जों बुजि मोनाबो जानो हागौ समाव आरो बुजि मोनैसिम जोङो नोजोर होबाय थानो नांगोन जेब्ला जों मोनसे चेप्टारखौ बुजि मोना अब्ला जों नोजोर होबाय थानो नांगोन बै चेप्टारनि सायाव स' बेफोर बाथ्राखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरो जोंनि बुजि मोननाया बेसेबां बुजि मोनदों बेसेबां बुजि मोनाखै बे मोनसे पार्सेन्टेज सिस्टेम जायो आरो जोङो स्टुडेन्टस लोगोफोरनि गेजेराव रुजुना नायनो नांगोन स' बियो बांसिन बुजि मोनदों ना आं बांसिन बुजि मोनदों स' नोंथाङाबो रुजुना नायनांगोन कम्पेयार खालामनांगोन आंनि लोगोआ बांसिन बुजिसिनदों ना आं बांसिन बुजिसिनदों स' बेफोरबायदि गोबां कम्पेयार खालामनांगौ स' बेफोरबादिनो जों स्टुडेन्टसनि लाइफखौ जोंनि स्टाडिनि जि टाइमखौ वेस्ट खालामालासिनो जों बुजि मोननायनि एसेबाबो नाजानांगोन बा बुजि मोननो नाजानांगोन जोङो बुजि मोननायखौ बोरै मिथिनो जों जुदि कम्पेयार खालामाबा जों मिथियानो जोङो बेनि थाखाय माबा मोनसे टाइम लानांगोन माबा मोनसे टाइम लानानै माबा मोनसे टाइमाव जों स्टाडि खालामनांगोन अके स' नोंथाङा जाय नायगासिनो दङ नोंथाङा साननानै आरो खनसे प्रेक्टिकेल खालामनानै नायनाय स' नोंथांजों गुबुनजों सोर रोंसिनदों बा सोर बुजिसिनदों स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बेफोरबायदिनो गोबां मटिभेसन
बर'नि मोनबाय थानो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होनो दाबाव आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव जय बर' हारिनि जय